खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी खुंगा गुथि गेवलां रंजालि बैसागु फोरबो फालिदों। बोथोरा दा रंजालि बैसागु फोरबो सोरगिदिं जेरावबो बर'नि गामि गामि खाम सिफुं सेरजा जथानि दामनाय देंखोजों रंजालि बैसागु रंजानायनि दोहौ बायदि हाबाफारिनि गेजेरजों गुबुन गुबुन बोसोराव फालिबोनाय बायदिनो खुंगा गुथि रंजालि बैसागु फोरबोखौ रंजा बाजायै खुंफुंदों क'क्राझार जिल्ला नायगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो। रंजालि बैसागु खुंफुंनायनि हाबाफारि बायदियै दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाजों लोगोसे रंजालि बैसागुनि फिरफिला बिरहोनाय गोदान बोसोरनि जागायजेननायाव बैसोगोरा सुबुंफोरखौ मान बावनाय गोखा गोखै जानाय खौसेयै उदां बैसागु मोसानाय दख'रानि सिङाव थानाय गामिफोरनि गेजेराव दिरुं बोनाय बादायलायनाय बैसागु मोसानाय बादायलायनाय बायदि हाबाफारिजों लोगोसे गेवलां मेलनि हाबाफारिबो लायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कृपेश दैमारी क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि खोरोमदाव गयारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरिफोर आरो नायगाव ओनसोलनि सानसुमै आरो रायजो राजाफोरा बाहागो लायो आरो बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथांमोना खौरांनि सिगाङाव मा फोरमायखो नोंथांमोना आबुङै मिथिना लादो। नायगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सिगां बोसोराव जेरैबायदि फालिदों देग्लायबो गुथि खेब रंजालि बैसागु फोरबो फालिनाय दिनै दख'रानिनो सिङाव नैबे दाबोरगाव गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव गामिनिनो हेफाजाबजों दिनै रायजो राजाफोरखौ लानानै दिनै रंजालि बैसागु फोरबो फालिनाय बे हाबाफारियाव जोङो दान्दिसे सम बाहागो लाफैनानै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बे बाथ्राखौनो फोरमायनो सानदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जि थांखि लानानै दिनै दख'राफोरखौ खावलायनाय लेखा मोनफ्रोमबो दख'रायाव दिनै बैसागु फोरबो फालिथाय बे फालिथायखौ दिनै खुंफुंगासिनो दङ आरो जोंनि थांखिया बेनो जे दिनै बर'नि राव हारिमु ट्रेडिसनखौ जौगाहोनांगौ मिथिसार होनांगौ जोंनि गथ' गथायफोरखौ इयुनाव जोंनि हारिमु बिथिं जौगाहोनांगौनि थाखाय दिनै जोङो बयबो बाहागो लानांगौनि थाखाय दिनै जोङो खावलायदों आरो बे लेखायनो दिनै जोंनि थांनाय समफ्राव जोङो जुदि बैसागुखौ नायोब्ला गामि ओनसोलफ्राव जोङो बांसिनै लोङै जायै बिराद मुखुब जोङो बेबायदि थासारिखौ दिनै नुदोंमोन। नाथाय दिनै मोनसे सोलायनाय बे बाथ्राखौ जोङो बुंनांगोन जे दिनै गेवलां फोथाराव जोंनि रंजालि बैसागु फालिनाया दिनै फैबाय आरो दिनै बे फालिनायजों लोगोसे जोंनि ओनसोलाव गामि ओनसोलफ्राव जोंनि संसार जानायाव समाजाव जोंनि गामियाव दिनै बेबायदि गोबां बबेबा गामिफ्राव हयथ' थानोबो हागौ जे दिनै रायजो जानायाव दुखु मोनलायनाय न'खर संसार जानायाव दुखु मोनलायनाय नैबेफोरबायदिखौ जोङो ज्राब गारनानै गोदान बोसोरनि गोदान मिजिंजों जोङो रायजो जानाय जोंनि रायजो राजाफोरखौ जोङो दिनै खावलायदों जायफ्रा आबाद मावो जोङो आबादखौ जोङो बोरै देग्लाय साबसिन खालामनो हायो जायफोर जोंनि फरायसाफोर थांनाय समाव फरायनाय समाव जेरैबायदि जोङो गावनि थांखियाव जों मोनफुंनो हायाखै आरो साबसिन खालामनांगौनि थाखाय फरायसाफोरखौ जोङो फरायनायाव गोसो होनो थाखाय जोङो खावलायदों जाय फोरोंगिरिफ्रा दिनै फरायसालिफ्राव फोरोंनाय समाव जोंनि फरायसाफ्रा बेसेबां रोंनो हादों हायाखै बेखौ लानानै जोङो नैबे बोसोराव जोङो बोरै साबसिनै खालामनो हायो जाय जे बिथिङाव मुखुब जोङो बयबो जाहाथे जोंनि गावनि थांखियाव जोङो साबसिन खालामनो हायो बे बाथ्राफोरखौ जोङो दिनै गेवलां फोथाराव फैनानै दिनै खावलायफैदों। दा बेखायनो दिनै नायगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बैसोआव देरसिनफोरखौ खुलुमनाय गावनि बैसोआव समान बैसोनिखौ जोङो मोजां मोननाय उन्दैखौ दिनै मान होनाय आरो दिनै जोंनि ओनसोलनि गामिफोरखौ लानानै मोसाखावरि दामनाय देनाय गासैबो बिथिंखौ लानानै दिनै बादायलायनाय बे हाबाफारियाव दान्दिसे समनि उनाव जागोन। दा बेखायनो आङो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय बेखौनो खावलायनो लुबैदों जोंनि साफ्रोमबो जिखि धोरोमावनो थाया मानो जोङो बयबो रंजालि बैसागु फालिनायाव बयबो बाहागो लानांगौ जोंनि गामि ओनसोलाव रायजो जानायाव अनलायनाय मोनसे थासारि जोंनि समाजाव मोनसे गुस्लायनाय मोनसे थासारि बेखौ लानानै जों बयबो खामानि मावनो गोनां दङ। बेखायनो कुनु धोरोम बासियाबालायनो जोङो बयबो रंजालि बैसागु फालिनायाव
बाहागो लानायनि गेजेरजों जोंनि इयुन जोलै जाय फरायसाफोर जोङो बिथांमोननो दिन्थिनानै गालांनांगौनि थाखाय आरो बिश्व दरबाराव जोङो जेरैखि जाया जोंनि हारिमुखौ जोङो दिन्थिफुंनांगौनि थाखाय जे थांखि लानानै खामानि मावदों। सानसे समाव जोङो बर' हारि हिसाबै जों जेखौ गानो जोमो आरो जों जेखौ जायो लोङो जों बेखौ इस्टाब्लिस खालामनांगौनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा ग्रासरुट लेभेलनिफ्राय बा दालाइसा आफादनिफ्राय लानानै दिनै मिरुसिम बे थांखिफोरखौ लानानै हानायमानि जोङो दिनै बे हाबाफारिफोरखौ लानानै मोनफ्रोमबो दख'रा मोनफ्रोमबो दालाइसा आफादनि गाव गावनि थावनियाव बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। दा बेनिखायनो दिनै गोदान बोसोर गोदान मिजिं गोदान थांखि लानानै बयनिबो जिउआव जाफुंसार जाथों आरो बयबो गोदान मिजिंखौ लानानै गोब्राब नाजानायनि गेजेरजों जाफुंलांनो हाथों। आं बेखौनो सासे जिल्ला एबसुनि बिबानगिरि हिसाबै आङो दिनै बेखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बयखौबो आङो खावलायदों। गोजोन्थों। नायगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो दिनैनिल' बाथ्रा नङा, थांनाय माखासे बोसोरनिफ्राय फैयै फैयै देग्लायसिम गुथि खेब बे रंजालि बैसागु फोरबो फालिनाया गुथि खेबाव आगान होबाय आरो जों बेखौ दख'रा आफाद हिसाबै बेखौ जों हारसिङैल' खुङा। बे दख'रा आफादनि सिङावहाय जोंहा 13टा गामि दङ। बे मोनफ्रोमबो 13टा गामिफोराव जोङो गामि सोलाय सोलाय गामिनि हेफाजाब लानानै जोङो बेखौ खुंनाय जायो। दा देग्लायबो जोङो दख'रानिनो सिङाव थानाय जिहेतु दाबोरगामि बे गामिनि गेवलां गेलेग्रा फोथारावहाय जोङो बेखौ हाबाफारिखौ बानजायनो खाबु मोनदों। दा बेवहाय जोंहा दिनै फुंबिलिनिफ्राय फिरफिला बेरायनायनिफ्राय लानानै बेवहाय जोङो मोननै फिरफिला बिदि बेरायनाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे फिरफिला थाबाय आरो बेवहाय गोजोननि फिरफिला बेयाव जोङो बेरायनाय जादों। आरो बे समनि लोगो लोगो जोंहा नैबेवहाय मोनसे मान बावनाय जिहेतु हामलायथि बावनाय बे हाबाफारि बे जानानै थांबाय आरो जोङो दायो जिहेतु उन्दैफोरखौ अननायजों लोगोसे गेदेरफोरखौ मान होनाय खुलुमनाय बे हाबाफारियाबो जोंना जानानै थांबाय। आरो बे जोबनाय लोगो लोगो जोङो जाग्रा जागोन आरो जाखांनायनि लोगो लोगोनो जोङो बेवहाय माखासे मोसानाय कम्पिटिसन दङ। बेवहाय आइजोफोरनि बेवहाय जोङो मोसानाय कम्पिटिसनखौ जोङो बानजायगोन। बेजों लोगोसेनो आइजोफोरनिनो जे दुरुं बोनाय गेलेनाय बे गेलेनायखौबो जोङो बानजायगोन। रायजो राजानिफ्राय जिहेतु सापर्ट मोननाय बा हेफाजाब मोननाया बेनो जिहेतु जोंनि दख'रा आफादनि जे रंजालि बैसागु फोरबो फालिनायावहाय बोसोरफ्रोमबो दख'रानि सिङाव थानाय साफ्रोमबो रायजो राजानिफ्राय जोङो गाहामैनो बिदि मोनसे सापर्टखौ मोनबाय थायो आरो बिथांमोना बेबादि माबा मोनसे गोरोन्थि बुजियालासिनो जोंनि दख'रा आफादनि हांख्रायनाय मानि बेवहाय मैखोमै बाहागो लायो आरो बेयाव फ्रायनो मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजाफोरा गोबाङैनो बेवहाय बाहागो लाफैदों आरो बै गामिफोरनिफ्राय जोङो मोनफा मोनफा बेबादिनो मोसानाय हान्जा बिहरनाय जायो आरो बिथांमोनाबो बाया लोङा बेवहाय जोंनि गेजेरावहाय गावसिनि पारफरमेन्सखौ देखायफैयो।